जोंखौहाय दिनैबो होहां गाबोनबो होहां जोंखौहाय होयोमोन। दिनैहाय जोंहा गोबाव समसै दिनैहाय जोंहा थाङै थांबाय दिनै BPFबो थांबाय गासिबो थांजोब्बाय। दिनै जोंनि अननायाव जोंनि प्रमद सारा दिनैहाय जोंनो बे हाखौ जोंनो मोन्थाय होलांबाय। बिनि जुनै आङो गोबां फेरेंगा सार आरो प्रमद सारखौ आङो धन्यबाद बावहरो। जों हा मोनबाय बिनि जुनै सुख जोंहा बिराद सुख धन्यबाद होयो नोंथांखौ। आरो जों बे हा मोननायनि थाखाय जोंहा बिराद धन्यबाद होयो नोंथांमोनखौहाय जों बे सान्थि जोंनो बे नांगौ आरो जों। रनजित बसुमतारी दैदेननायनि गेजेरजों जोङो थाइसे थाखा नाङाजासे जोङो हा फाथाखौबो जों मोनबाय। जों सासेबो थालाङाखै। बिनिखायनो आङो रनजित बसुमतारीनिसिमबो रोजा रोजा साबायखर होयो। थिमिजरा गामियाव जोंहा गोबाव समनिफ्राय जोंहा बिराद खस्थ'यै जोङो दङमोन। जोंखौहाय दिनैबो होहां गाबोनबो होहां जोंखौहाय होयोमोन। दिनैहाय जोंहा गोबाव समसै दिनैहाय जोंहा थाङै थांबाय दिनै BPFबो थांबाय गासिबो थांजोब्बाय। दिनै जोंनि अननायाव जोंनि प्रमद सारा दिनैहाय जोंनो बे हाखौ जोंनो मोन्थाय होलांबाय। बिनि जुनै आङो गोबां फेरेंगा सार आरो प्रमद सारखौ आङो धन्यबाद बावहरो। बेनि जुनैनो आङो नोंथांमोनखौहाय खावलायनो बुंहरनाय जाबाय। पुलिस घर जोंनो हा फाट्टा गनाय जाबाय जोंनि बे थिमिजरा गामियावहाय। दा बेनो जोंनि बेल' आरो जोंहा बेनिफ्राय बारा गोबां जोंहा गैला। जोङो बे बिसयखौ लानाया जाहैबाय जोंहा बे सान्थि नांगौ। जों हा मोनबाय बिनि जुनै सुख जोंहा बिराद सुख धन्यबाद होयो नोंथांखौ। आरो जों बे हा मोननायनि थाखाय जोंहा बिराद धन्यबाद होयो नोंथांमोनखौहाय जों बे सान्थि जोंनो बे नांगौ आरो जोंनो। जोङो दा बे भटखौ जोङो जोंनि सार प्रमद सारनोनो जोङो बेखौनो जों होनाय जागोन। बिथां UPPL सरकारनिसिम आङो बाख्नायो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो सिबियो। जोङो UPPL सरकार जानायनिफ्राय जोङो रेसनबो मोन्दों आरो अरुनदय गैयामोन जोंहा अरुनदयबो जों फार्स्टआवनो मोनबाय। आरो दा जोंनि फिसा फिसौफ्राबो नाम लिरजागासिनो दं बिसोरबो मोनगोन। आरो बिनिफ्राय जोङो PM किसानबो मोनो। जोङो गासैबो नांगौमानिखौनो जोङो मोनखाबाय आरो जोंनि फिसा फिसौ मोनैफ्राबो मोनलांजोबगोन। बिनिखायनो जोङो प्रमद बर' सारनिसिम जोङो हामबाय होननो रोजा रोजा हामबाय होननायाव थाबाय। बेखौ रनजित बसुमतारी दैदेननायनि गेजेरजों जोङो थाइसे थाखा नाङाजासे जोङो हा फाथाखौबो जों मोनबाय। जों सासेबो थालाङाखै। बिनिखायनो आङो रनजित बसुमतारीनिसिमबो रोजा रोजा साबायखर होयो। गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों। चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय, महिन्द्र थार, एक्सेल 6 नेका, बेलेनो, स्विफ्ट डिजायर, टाटा पान्च, वागनार, एल्ट' केटेन, सेलेरिय, इग्निक, एल्ट' केटेन, एक्सेलाइ, महिन्द्र ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो? नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 6900 79427 9394649601 8822 322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।